आसामनि LSC लेभेलनि मोसाखावरि मोसानाय सामार वर्कशप 2026 दिनै थुंगेबाय। नंगौ, आसाम सरकारनि कालचार एफेयार्स बिफाननि बिथोन बायदियै कक्राझार जिल्ला 1 नं गसाइगाव LSC बियाबनि सिङाव थानाय बुमखा गेजेरारि गोजौसिन फरायसालियाव सामार वर्कशप 2026 थांनाय 15 जुलाइनिफ्राय खुंफुंजादोंमोन आरो बियो दिनै थुंगेबाय। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिनो हादों मेजिस्ट्रेट अभिजित साहा, बुमखा गेजेर गोजौसिन फरायसालिनि गोरायुं धनन्जय मुसाहारि आरो फोरोंगिरिफोरजों लोगोसे गोबां समाज सिबियारिफोराबो बाहागो लादों। दिनैनि बे हाबाफारिखौ मंगलाजरा बादारि कालचार ग्रुपनि आफादगिरि गसाइखुंगुर ब्रह्म आरो नेहाथारि अमिय कुमार बसुमतारिमोननि बानजायनायजों बड' फक डान्सखौ बिथा खालामनानै थाखो 6 निफ्राय जागायनानै थाखो 11 सिम गासै फरायसुलिफोरखौ लानानै मोसाखावरि मोसानाय फोरोंनाय मावबादा सामार वर्कशपआ जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि फरायनायजों लोगोसे मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, फेशन श', बल गेलेनाय बायदि बायदि बिथिङावबो माखासे लाइमोनफोरा जाफुंसार जानो हानायखौ नुनो मोनबोगासिनो दं। बेखौनो नोजोर बोनानै आसाम सरकारा फरायसालिनि दान मोनसे गोलोम बोथोरनि बन्द समाव MLA बियाबनि सिङाव LSC लेभेलनि गेजेरजों गुबुन गुबुन गोजौ फरायसालि आरो गोजौसिन फरायसालियाव बेबायदि थांखि लानायखौ नुनो मोननाय जादों। परबतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि आन्दलन ब्रह्म बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि। कालचारेल एफेयार्सनि बानजायनायाव 15 साननि थाखाय जे हारिमु मावबादा, बे हारिमु मावबादा फोरोंथाइ बेखौ जोंनि टिपकाइ हायार सेकेन्डारि स्कुलनि बे लांगोनायाव थांनाय 15 साननि सिगां 15 जुलाइनिफ्राय फोरोंथाइ होबाय थादों आरो बे फोरोंथाइ होनाया दिनै फैयै फैनानै 15 साननि उनाव दिनै जोबथा बुब्लियाव सफैबाय आरो बे जोबथा बुब्लियाव आं बाहागो लाफैनो मोननानै गावखौनो खुब गोजोननाय मोनदों आरो नुदों जे जोंनि फरायसाफ्रा 15 साननि गेजेरावनो ओरैबायदि फोरोंथाइ, ओरैबायदि सोलोंथाइखौ मोननो हाबाय, बियो थारैनो बाख्नायनो गोनां बाथ्रा। जेराव बेयाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननाय जे मास्टार ट्रेनार हिसाबै बिथांमोनहा बेयाव फैनानै फोरोंथाइ होबोबाय थादों। बे हिसाबै जोंनि सोलोंसा बिथांमोनहा मोजाङैनो सोलोंनो हानायखौ आं नुदों आरो बे फरजायै थांबाय थायोबा जोंनि परबतजरा ओनसोलाव हारिमुवा अराय गेवलांसारबाय थागोन आरो अराय दावगालांनो हागोन, जों बेखौ आसा फारिदों। बे आसा फारिनायखौ दिनै आङो गोरबोनिफ्राय जोंनि परबतजरा ओनसोलनि जायफोर दैदेनगिरि मानगोनां गसाइखुंगुर ब्रह्म बिथां आरो बेजों लोगोसे मंगलाजरा बादारि कालचारेल ग्रुपनि मानगोनां नेहाथारि अमिय कुमार ब्रह्म बिथांमोननि नाजानायाव दिनै जोंनि हारिमुवा अराय गोजोरै थांनानै दङ आरो आवगायलांबाय थानो हागोनखौ जों नुहुरदों। जेराव बे हारिमु मावबादाखौ लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि लाइमोनफोरा बे थांनाय गरम बन्द, 1 दान गरम बन्दनि दिनाव जाहाथे गाज्रि साननाय, गाज्रि माबायावहाय गाज्रि परिबेसाव माने गोदोनानै थाया, गाज्रि थासारिजों नांथाबनानै थाया, गाज्रि थासारियाव गबबनानै थाया, बेफोरखौ नोजोर होनानै जोंनि हारिमु मावबादायाव सोलोंनो फैयोब्ला सोलोंथाइजों लोगोसे गावनि स्किलखौ दिन्थिनो हानायजों लोगोसे गोजौ थाखोनि हाबाफारिफोराव बाहागो लानो हानायजों लोगोसे गावखौ सिनायथि होनो हानायनि मोनसे हाबाफारि होननानै जोङो बेयाव बाहागो लानो हादों आरो जोङो बेखौ जोंनि दैदेनगिरिफोरा जाहाथे जोंनि लाइमोनफोरा हारिमुनि गेजेरजों गावखौ सिनायथि होनो हागोन, बे थांखिजों नैबे हारिमु मावबादाखौ मोनफ्रोमबो LSC आव खुंनायखौ जों नुबोबाय थादों। थिग बेबायदिनो जोंनि परबतजरा LSC नि सिङावबो जोङो 15 साननि थाखाय जोंनि हारिमु मावबादा फोरोंथाइ बादा खुंफुंनाया दिनै जाफुंसार जानो हानायखौ जों नुदों आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा फैबाय थानाय समाव बायदि निसा जानाय, बायदि गाज्रि थासारियाव गफबनानै थानाय बेफोरखौ नागारनानै हारिमुजोंनो जा, सोलोंथाइ बिथिंजोंनो जा, गेलेनाय बिथिंजोंनो जा, बायदि बिथिंखौ नोजोर होनानै बायदि बिथिङाव बाहागो लानानै जोङो दावगालांबाय थानो हागोन। सोलोंथाइयाव जेरै जोङो दावगालांनो हानांगौ, थिग बेबायदिनो सोलोंथाइनि अनगायैबो सोलोंथाइनि जे एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटिस बैफोर आयदाफारिफोरखौबो जोङो समान समान लांफानानै दावगानो हायोब्ला जोंनि हारिमु जों लाखिनायजों लोगोसे जोंनि हारिया अराय गोजोरै थांना थाबाय थागोन, जों बेखौ नुहुरदों। दा बे हाबाफारियाव जोंनि दैदेनगिरि परबतजरानि मानगोनां गसाइखुंगुर ब्रह्म बिथाङा दुलाराय बर' हारिमु आफादनिबो अर्गानाइजिं सेक्रेटारि आरो लोगोसे परबतजरा ओनसोलनि मंगलाजरा बादारि कालचारेल ग्रुपनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारि अमिय कुमार ब्रह्म बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरो
जोंनि सोलोंसा बिथांमोनहा इयुनाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ मोननानै सासे हारिमुनि गेजेरजों दिन्थिफुं मानसि जाहैनो हागोन आं बेखौ आसा खालामनाय जाबाय।